मान मर्यादा गौरब प्रशंसा बाखनाय जानाय बे जिसु ख्रिस्टनिनो जाथों आरो जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बेबायदि बाथ्राखौ जोङो सावरायनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय बे भिडिअआ जों साफ्रोमनिबो थाखाय गोबां गोनांथि जागोन आरो बे भिडिअनि गेजेरजों जोङो गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हागोन। दा बेयावहायनो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे भिडिअखौ नायबाय थानायहायनो मोनसे खामानिखौ मावनो थाखाय दाबावसै, बे जाहैबाय मोनसे लाइकखौ होनानै होदो आरो लोगोसे सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो गोबां इसोरनि बोसोनफोरखौ जेन खोनासंबाय थानो मोनो आरो लोगोसे बाथ्राफोरखौ मोन्थिनो हायो। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, जों बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। अनजाग्रा आंगो नायगिरि, आंनि लोगो नोंथांमोना माब्लाबा गावखौनो बेबायदि सोंलु खालामदोंना जे इसोरा थारैनो आंजों लोगोसे मानो सावराया एबा इसोरा आंजों लोगोसे मानो रायज्लाया होननानै नोंथाङा गावनि गोसोआव बे सोंलुखौ माब्लाबा सोंफेरदों ने? नोंथांमोना जानो हागौ माब्लाबा गिर्जायाव, माब्लाबा सोरबा दैदेनगिरिनिफ्राय, माब्लाबा सोरबा बोसोन होगिरिफोरनिफ्राय, माब्लाबा बुंथिगिरिफोरनिफ्राय जानो हागौ बेबायदि बाथ्राफोरखौ खोनादोंबो जानो हागौ। आरो बे खोनानाय बाथ्रायानो जादों एबा बै बुंनाय बाथ्रायानो जादों, दैदेनगिरिफोरा बुंनाय बाथ्रायानो जादों दि इसोरा आंजों रायज्लायदोंमोन। बेबायदि बुंनायखौ जानांगौ नोंथाङा माब्लाबा खोनाफेरदों। आरो जोङो माब्लाबा सोरनिबा जिउ जारिमिननिफ्राय, जिउनि सायख'होनायनिफ्राय खोनानो हागौ जे इसोरा आंजों लोगोसे रायज्लायदोंमोन होननानै बुंनायखौ नोंथांमोना जिउआव जानो हागौ माब्लाबा नङा माब्लाबा नोंनि जाना थांनाय जिउआव थारैनो खोनाबाय। अनजाग्रा लोगोफोर, नोंथाङाबो माब्लाबा इसोरनि रावखौ, इसोरनि सोदोबखौ खोनाबायना? नोंथाङा जुदि खोनाफेराखैब्ला अब्ला दिनै नोंथाङा गिबियावनो इसोरनि सोमोन्दै एबा इसोरनि बे गासैखौबो मोनथिग्रोनाया गोनांथि। गिबियावनो मोनथिग्रोनांगौ बाथ्रायानो जाहैबाय इसोरा थारैनो बाथ्रा सावरायो, इसोरा रायज्लायो। बे बाथ्राखौ जों मोनथिग्रोनांगोन। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोना बेबायदि बुंदों जहननि 10:27 सिरियाव, आंनि मेन्दाया आंनि रावखौ खोनासङो, आं बिफोरखौ मिथिगौ आरो बिफोरो आंनि उन उन फैयो। अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरनि गोथार बोसोना बेखौनो फोरमान होयोदि जे इसोरा रायज्लायो आरो इसोरा बुङो आरो बिनि मानसिफोरा बिनि रावखौ खोनासंनो नांगौ। नोंथाङा जुदि साननानै लादोंब्ला जे इसोरा आंजों लोगोसे रायज्लायाखै होननानै, अब्लाना नोंथाङा गिबियावनो बेखौ फोथायग्रोनांगोन। बेनिखायनो लिरनाय दंदि ख्रिस्ट'जोंनो जुदायारि आरो गुबुनारिनि बयबो मानसिफ्रा मोनसे जिउजों बिफानियाव फैनो हाबाय। इफिसुसारि 2:18 सिरि। बयबो मानसिफ्रा मोनसे जिउजों बिफानियाव फैनो हाबाय। जेब्ला जों बे बाथ्राखौ फोथायगोन, अब्ला बाइबेला जोंखौ बुङोदि जे इसोरा जोंजों लोगोसे रायज्लायो आरो जोंनिखौबो खोनासङो। जुदि फोथायनायनि उनावबो आरो जिसु ख्रिस्ट'खौ मुक्तिदाता एबा बासायगिरि होननानै नाजावनायनि उनावबो इसोरनि जुदि आवाजखौ एबा इसोरनि माथोखौ एबा इसोरनि रावखौ जुदि खोनायाखैब्ला, अब्ला बेनि गोबां जाहोनफोर थानो हागौ। आरो दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो नायगोनदि जे नोंथाङा मानो इसोरनि माथोखौ एबा इसोरनि रावखौ खोनानो हायाखै। दे अब्ला नायगिरिफोर, जों भिडिअखौ जागायजेनदोनि। इसोरनि माथोखौ खोनानो मोनैनि एबा खोनानो हायैनि सेथि जाहोन बेनो जाबाय इसोरनि राव आरो इसोरनि बोसोनखौ मिथियैनि थाखाय। गोबांफोरानो इसोरनि रावखौ एबा इसोरनि माथोखौ खोनायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय गोबांफोरानो इसोरनि बोसोन, इसोरनि गोथार बोसोनखौ मोनथिया एबा इसोरनि जि गोथार बाइबेल दङ बे बाइबेलनि बोसोनफोरखौ मोनथियैनि थाखाय। इसोरनि रावखौ खोनानो थाखाय इसोरनि बोसोनखौ मोनथिनाया गोनांथिथार। अनजाग्रा नायगिरिफोर, साननानै लाथ'दो दान्दिसे समनि थाखाय जे नोंथाङा गोबां मानसि थानाय जायगायाव गसंनानै दं आरो जुदिও गोबां मानसिफोर दङ, गोबां मानसिफोर थासे थानायावबो नोंथांनि बिमाया, नोंथांनि आइया जुदि नोंथांखौ राव हरोब्ला, माथो हरोब्ला, नोंथाङा बै आवाजखौ, बै माथोखौ सिनाय मोनगोन जे बियो आंनि आइनि राव एबा माथो होननानै नोङो सिनाय मोनगोन एबा मोनथिगोन। बियो आंनि आइनि माथो होननानै मानो सिनाय मोनखो? मानोना नोंथाङा गावनि बिमानि माथोखौ सानफ्रोमबो खोनाबाय थायो। मानोना बिनि रावखौ, बिनि सोदोबखौ, बिनि रिंसारनायखौ नोंथाङा मोजाङैनो मोनथिखागौखा। बेनिखायनो बिमाया जेसेबांखि मानसियाव गाबद्रिया मानो, फिसाज्लाया बेखौ सिनाय मोनगोन एबा बै माथोखौ हमदां हागोन जे बियो आइनि माथो, आइनि राव होननानै। एबा जों जुदि सोरबा सुबुंजों फनाव जुदि रायज्लायोब्ला आरो जों बेबायदि बेलायावबो जुदिও मोखां नुवाखै, अब्लाबो जोङो बै मानसिखौ सिनाय मोनो। मानोना जोङो बै मानसिनि आवाजखौ, बै मानसिनि रावखौ, बै मानसिनि सोदोबखौ, रिंसारनायखौ जोङो सिनाय मोनो, मोनथिगौ। मानोना बेजों जोङो
रायज्लायखाबाय थायो, आवगायावबो रायज्लायखादोंमोन। दा बेयावहाय दिनै मुंफोरा नुजायाखैब्लाबो जों बिनि आवाजजोंनो माथोजोंनो जों मोनथिगोन जे बियो आमुखा एबा आमुखि होननानै। जेब्ला नोंथाङा इसोरनि बोसोनखौ सोलोंगोन अब्लासो नोंथाङा इसोरनि माथोखौ सिनाय मोननो सोलोंगोन। अब्लानासो नोंथाङा मिन्थिनो हागोन दि बबे इसोरनि राव, बबेया इसोरनिफ्राय फैदों, बबेया इसोरनि सोदोब होननानै नोंथाङा मिथिगोन। आरो बबे माथोआ, बबे रावा इसोरनि नङा बेखौबो मिथिगोन। इसोरा माब्लाबाबो गावनि गोथार बोसोननि अनगायै, डेट मिन्स बाइबेलनि अनगायै माब्लाबाबो गुबुनाव थांनानै बाथ्राखौ बुङा। जुदि दिनै नोंथाङा इसोरनि राव आरो इसोरनि माथोखौ खोनानो हायाखैब्ला बेनि मोनसे जाहोना बेनोदि नोंथाङा इसोरनि गोथार बोसोनखौ बुजिजोबाखै एबा मिथिजोबाखै आरो बिनि सुरखौ एबा रिंसारनायखौ मोजाङै सिनायजोबाखै। बेनिखायनो बिनि रावखौ खोनानो हायाखै। नायगिरिफोर, नैथि जाहोन बेनो जाहैबाय नोंथाङा जे एबा जों जे इसोरनि राव एबा इसोरनि माथोखौ खोनानो हायाखै, बेनि जाहोनानो जाहैबाय जोङो इसोरनियाव सोंलु सोङाखै एबा नोंथाङा इसोरनियाव सोंलु सोङाखै। बिनि थाखाय जोङो इसोरनि रावखौ खोनानो मोनाखै। नोंथाङा जुदि बेबायदि सानोब्ला जे जेबो जाहोन गैयालाबानो इसोरा आंजों सावरायो एबा सावरायगोन होननानै सानदोंब्ला बियो नोंथांनि गोबां गोरोन्थि जागोन। इसोरा जोंजों रायज्लायो जेब्ला जों सोंलु खालामो, जेब्ला जों माबा मोनसेखौ मिथिनो हास्थायो, बैबायदि कन्डिसनाव इसोरा जोंजों रायज्लायो आरो बैबायदि थासारियाव एबा बैबायदि कन्डिसनाव जोङो बिनि माथोखौ खोनायो। दान्दिसे समनि थाखाय साननानै लाथ'दो दि नोंथांनि जिउआव नोंथांहा माबा मोनसेखौ लानानै गोबां गोनो गोथो दं आरो नोंथाङा बेबायदि सिटुएसनाव मोजांखौ सायख'नो थाखाय इसोरनिफ्राय मदद नागिरदों एबा हेफाजाब नागिरदों। बेबायदि थासारियाव इसोरा थारैनो नोंनो मदद होगोन, नोंनो बाथ्रा बुंगोन आरो नोंखौ हेफाजाब होगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जों गोबां समाव इसोरनि माथोखौ खोनानो हायैनि जाहोना बेबोदि जे जोङो गोबां समावनो इसोरनियाव सोंलु खालामा। अनजाग्राफोर, जबा जेब्ला गोबां आनजाद लाजादोंमोन, बै आनजाद लाजानाय समाव जबा इसोरनियाव गोबां सोंलु सोंदोंमोन। नाथाय जबा गोख्रैनो लोगो लोगोनो जेब्लानो सोंलु खालामदोंमोन बै समावनो लोगो लोगोनो बिनि फिननायफोरखौ मोनाखैमोन। नाथाय जोबनाय फारसे गासै सोंलुनि फिननायफोरखौ जबा मोननो हादोंमोन। अनजाग्राफोर, इसोरनि माथोखौ खोनानो थाखाय जोङो सोंलु खालामनांगौ। दानाब्ला फैदो थामथि जाहोन फारसे जोङो आवगायलांदोनि। बे थामथि जाहोनानो जाहैबाय जेरावहाय सोरगिदिं गुबुन बारफोरा बेंखननानै दं, जायनि जाहोनाव जोङो इसोरनि राव एबा इसोरनि माथोखौ खोनानो मोनाखै। नायगिरिफोर, गोसो होगोन एबा थर होगोन, जेरावहाय जोङो सोरजोंबा रायज्लायबाय थायोब्ला बै रायज्लायबाय थानाय समाव जुदि साखाथि फाखाथियाव गोबां दावराव दावसि थायोब्ला, गोबां हाल्ला गुल्ला जायोब्ला जोङो मोजाङै रायज्लायनो हाया जायो। जुदि नोंथांनि जिउआवबो गुबुन बारफोरजों बेंखन जानानै दङब्ला बेबायदि थासारियावबो नोंथाङा इसोरनि माथोखौ खोनानो मोननाय नङा, खोनानो हानाय नङा आरो मिथिनाय नङा। जों जुदि इसोरनि माथोखौ, इसोरनि रावखौ जुदि खोनानो नांगौब्ला जोङो अब्लाना बै थाखानाय दावरावनिफ्राय गोजान जानो नांगोन। अब्लासो जोङो इसोरनि माथो एबा इसोरनि बुंनायखौ जों खोनागोन। बेनिखायनो इसोरा गावनो एरैहाय बुङो, नोंसोरो दलद थादो आरो मिथिदो इसोरा आंनो होननानै। गितफोरनि 46 नम्बरनि 10 सिरि। अनजाग्राफोर, जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बिफाजों रायज्लायोमोन अब्ला बैबायदि समाव जिसु ख्रिस्ट'आ मोनसे निजोम जायगायाव थाङोमोन, डेट मिन्स गोजान जायगायाव थाङोमोन। जि जायगायाव जेबो दावराव दावसिफोरा थायामोन, बैबायदि निजोम जायगायाव जिसु ख्रिस्ट'आ थाङोमोन जेन बिनि रायज्लायनायखौ जेन डिस्टार्ब खालामनो हायै बेबायदि जायगायाव। बेनिखायनो माथाइनि 14:23 सिरियाव ओरैहाय लिरनाय दं, दाफाफोरखौ थोनहरनायनि उनाव आर'ज खालामनो थाखाय बियो गाव हारसिङै हाजोआव गाखोलांबाय आरो बियो मोनाबिलियाव बेयाव हारसिङै दंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दानाब्ला जों थांदोनि ब्रैथि जाहोनाव, जेरावहाय जोङो इसोरनि माथोखौ खोनानो हाया, बेनो जाहैबाय जोङो जोंनि हास्थायनाय बायदिखौसो इसोरनिफ्राय खोनासंनो हास्थायो। बेनि थाखाय जों गोबां समाव इसोरनि माथो एबा रावखौ खोनाया। येस अनजाग्रा नायगिरिफोर, जोंनि गोसोनि हास्थायनाय बायदिखौसो जोङो इसोरनिफ्राय फिननायखौ मोननो हास्थायो। बे जाहोननि थाखायबो जोङो इसोरनि रावखौ खोनाया। जुदि नोंथाङा इसोरनि रावखौ एबा इसोरनि माथोखौ खोनासंनो हास्थायदोंब्ला अब्लाना इसोरा जेखौ बुङो बिनि बुंनायखौ मानिनो थाखायबो जोङो थामथिम जानानै थानो नांगोन एबा तैयार जानानै थानो नांगोन। इसोरा थारैनो नोंथांखौ माबा मोनसे बुंबाय थादोंब्ला आरो जुदि बिनि बुंनाय बायदि मानिग्रा जायाखैब्ला एबा आज्ञाकारी जायाखैब्ला अब्लाना बेबायदि थासारियाव इसोरा जे नोंजों उनाव फैबाय थानाय समाव जे रायज्लायबावगोन बेनि जेबो मिजिं खालामनो हानाय नङा। मानोना नोंथांनि जिउआव इसोरनि जिथु बुंनाय राव, बै रावनि जेबो भेलुआनो जायाखै। बेनि थाखाय इसोरा जे इयुनाव नोंथांजों रायज्लायफिनबावगोन
बेनि जेबो गेरान्टि गैलिया एबा मिजिं खालामनो हालिया। बिमा बिफा आरो गथ'फोरनि गेजेराव बे जाथायखौ जों सरासनस्रायै नुनो मोनो। जुदि बिमा बिफाफोरा गथ'नि हास्थायनायनि माबा मोनसे बाथ्राखौ जुदि बुङोब्ला अब्लाना गथ'आ बैबायदि समाव गोख्रैनो खोनासङो। नाथाय जेब्ला बिमा बिफाया गथ'फोरनि उल्थायै जुदि माबा मोनसे बाथ्राखौ बुङोब्ला अब्लाना गथ'फोरा बैफोरबायदि बाथ्राफोरखौ खोनासंनो थाखाय नेवसियो, इगनर खालामो। अनजाग्रा नायगिरिफोर बेबायदिखौ मा बुङो मोनथिगौना? बे जाहैबाय सेलेक्टिभ हियारिं होननानै बुङो। जुदि नोंथाङाबो बेबायदि फोथायारिब्ला जेराव इसोरनिफ्राय बैखौल' खोनासंनो हास्थायो जेरावहाय नोंथांनि गोसोआव अलरेडि बाथ्राफोरा दंखायो एबा नोंथांनि गोसोनि हास्थायनायखौल' नोंथाङा खोनासंनो हास्थायो, अब्लाना बेबायदि खामानि मावनाया एबा बेबायदि साननाया इसोरनि माथोखौ खोनासंनायाव जेंना लाबोगोन, बाधा लाबोगोन। अब्लाना जोङो इसोरनि राव एबा इसोरनि माथोखौ खोनानो हानाय नङा। फैदो अनजाग्राफोर, दानाब्ला जोङो जोबथा जाहोनाव थांदोनि। बेनो जाहैबाय जेराव जोङो इसोरनि माथोखौ खोनानो हायाखै, बेनि जाहोनानो जादों जाहैबाय जेरावहाय जोङो गोबाङानो पापजों खारगासिनो दङ। पापजों खारबाय थानायनि जाहोनाव जोङो इसोरनि माथोखौ खोनानो हायाखै। अनजाग्राफोर, जेब्ला सानै सुबुङा रायज्लायबाय थादों, बिसोरो जेसेबां खाथि खाथि थागोन एसेबांनो बिसोरनि रायज्लायनाया मोजां जागोन आरो बिसोरो सानैजों मोजाङै खोनासंज्लायनो हागोन। जेब्ला बिसोरो रायज्लायनाय समाव सानैजों खाथिनिख्रुइ खाथिसिन थागोन, अब्लाना जुदि रायज्लायनाय समाव गोजान गोजान डिस्टेन्सआव थायोब्ला बियो रायज्लायनायाव गोबां जेंनाखौ लानानै फैगोन आरो मोजाङै खोनासंज्लायनो हानाय नङा। बेनिखायनो राजा दायुदा ओरैहाय बुंदोंमोन, जुदि आं आंनि गोसोआव गाज्रिखौ साननाय मोनब्ला अब्लाना फोरबोआ आंनिखौ खोनासंनाय नङा। अनजाग्राफोर, दिनै जों जुदि पापखौ लानानै रंजागासिनो दङब्ला, अनजाग्राफोर, जों जे दिनै इसोरनि माथोखौ खोनानो हायाखै बेनो बयनिख्रुइबो गिदिरसिन जाहोन जानो हागौ। जेब्ला जों पापखौ नागारनानै इसोरनियाव फैगोन अब्लाना राजा दायुद बायदि मोन्दांथिखौ मोननो हागोन आरो नोंथाङाबो बुंगोन, नाथाय थारैनो इसोरा आंनि आरजखौ खोनासंबाय। इसोरा बाख्नाय जाथों, मानोना बियो आंनि आरज खालामनायखौ खोनासङालाबा थायाखै आरो गावनि अननायखौबो आंनिफ्राय गोजान खालामाखै। गितफोरनि 66 नाम्बारनि 19 आरो 21। अनजाग्रा नायगिरिफोर, जोबनायाव आंनि आरजआ एबा बुंनाया बेनो जागोनदि जाय साफ्रोमबो सुबुंफोरा इसोरजों रायज्लायनो हास्थायो, इसोरनिखौ खोनासंनो हास्थायो, इसोरा जे बिथांमोन साफ्रोमजोंबो रायज्लायथोंसै। दे अब्ला अनजाग्राफोर, दिनैनि भिडिअ बेसेनोसै। दे अब्ला बयबो नायगिरि नोंथांमोनखौ इसोरा आशीर्बाद खालामथोंसै आरो फैगोन भिडिअआव लोगो मोनफिनलायगोननि मिजिंखौ दोननानै दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। मे गड ब्लेस इउ।